Ibu, mesti kau mangat ke? Mangat ke? Jangan bawa, jangan bawa. Nih, Maduria, jangan Maduria. Diksi, Maduri Diksi. Maduria mesti jadi na. Nung Madurin suruh Jabai, nung jala. Mesti ku jala. Jangan bawa. Abang kulu berada. Hello, मा खबर नरलाय? Hello, मा खबर? नोंथांमोनहा हिन्दु ये जाबिसिलै बे बाय बाय हिन्दु दे जाथारदों ने दिनै नै जोंना टाइगारा सिना जादों हेनसेक लाद' टाइगारजों फाल्थुबा फाल्थुबा नै साला अबावबा बेरायना फैबाय नामा बिलाय फाल्थुबा आथिं हागोजा नै या साला हागोजा अबेनिफ्राय फैखो बेलाय टाइगारालाय हो ओइ टाइगार या अबाव बेरायना फैबाय थारमाने फाल्थुबा हेनसेक मेथाइ देखायद' बोरो लरिना मा मेथाइ एम्फौ मेथाइ एम्फौ मेथाइसो खिन्थु टाइगार बिलाय मेथाइखौ नुसनाखै सोरबा मोनबाय जाबाय दा टाइगारा ना उन्दै साला जाबावा टाइगारा गोथाव नङादां ओंखायनो जायाखै गोथावसोथ' ने देब' गोथावसोथ' बेयाव नै आब' मा जादों आब' जाबाय दं नै आब' जाबाय अ नै स्कुलाव फैबाय मालाय औ नै गोजानाव फैगासिनो ओइलाय फैबाय दं ओइ नुहुरालै गोजानथारावसो ना थाङा स्कुलाव देब' थाङा स्कुल थाङा सोरखौ खेबनांगौब्रा गथ'फोरखौ मा खालामनांगौ खेबनो ओइ गोजानावसो ना नुहुराना हनै मा मोनबोखोरा नै मा मोनबोखो आलासि फैनो सोरनाव बिसिनाव दाउआ माबायदि खाबाय बेनो दाना बोरैबो दाना सोरखौबा लिंना गावहोनोसो लांना बुंबाय दाउखौ गोबाव दोंनो दाउलासोमोननो ए बिखुनजो माबा बिजोमैजो फैदों बिसिनाव मादैमोनाव ए नाबो जाफैदोब्रा दा जाफैदोब्रा माबा दाय फैया नायनोबा होनना बुङो नोंखौ बे आलासि बिजोमैजोखौ ए नुवाखै आङो जालै जानला मोनला जालाबाया जाफैदोब्रा ओंखाम गोरलै जायाखिसै नोंस्रा देग्लाय जा ओंखाम गोरलैखौ जाथ'वाखै जागोन र' जाफैनांगौ जाबायलै आनैनाव आं ओंखाम गोजाबो जागोन जेबो नाङा आंनो जाथ'वाखै दे आनै जाफैगोन दाबो जाखाङा मोखां सुनो स्कुल थाङो मानो थाङा जानांगौ थाङा जायो लोमजानायखाय थांबाबाय लोमजानायखाय थांबादों थांनांगौ साला ब्रास मारिया मा मारिया माबा मेथाइ जाबाय गथ'फ्रा सुमफ्राम फिथाइ जानो होननानै आंखौसो होसिनहोनानै बहाय बे न' सुनाया सुमफ्राम फिथाइ जानो होननानै सुमफ्राम फिथाइ जानो होनना थाना न'खौ खेसिफायबायब्रा ओइ देब' ए स्कुल थांनाया बामजायोसो नोंना लाजिथाराबो बे स्कुल थांनाया बामजायोसो दे खोथाहरदो दे खोथाहरदो ए स्कुल थांनाया बामजायोसो नोंना थांदो मोखां सुइदो थां स्कुल थांदो थांदो मा नामलाय नोंना सोलाखे दा सोलाखे नंगौना नङा नंगौलै नांगौ दाना सोलाखे होनदों नामा ओइ सोलाखे
ओइ सोलाखे वा सोलाखेया लोमजादोंसो बेहा लोमजादोंसो ने लोमजादों गुजुगासिनो दं ने नै लेंहरदो थांद' ओंखाम जानोनो थांद' देवाबो थांद' हनै बेना बिदिनोसै मेथाइखौ गारजोबलायबाय दा हनै जाया गारोल' लानानै मा मेथाइ सिबलाय थांद' मा होननांगौ होनदो थांद' मोखां सुदो स्कुल थांनांसिगौ मा नारबाय थाबावखो थांद' सोरनाव फैदों हा ओइ सोरनाव फैदों फाथ'आ थबजा बा थबजा बेना माला गोनांलाय बाबाजों फैदों बाबाजों एथे जाबाय इलाय एथेयाव नै जादो जाजाया औ जानो लादो औ आबाव मा टिभि एन्टेना लालाबायनानै थांलाबायना अहाय हा टिभि एन्टेना लानांगौ थांलै ए मा गेलेदोंब्रा मा गेलेदों मार्बल बोरै अख्रांनाव खयथा दङ मार्बला सिगाङाव दं थाव बथलावसो लालायलायो बुरजाथार नामा माथो गाबगुलाया बुंजासे बोरो नायनो बुंजासे लाब जानाय ना मानाय ना बायनाय बायनाय नङा दैलिया फार्स्ट जासिगोनलै एबार नै सानखांसो गावद' लागाव थैबायबो दा हारिमुआ थैबाय ओरैबायथा गेलेयाखै नायग्रासो मोनजाजोब्बायमोन नामा बुथारनो हानानै अख्रां गेलेयाखै मानो गिदिरथार नों गेलेथारा गेलेफ्लायसो बा गेलेफ्लागौलायदाब्रा बेलाय लस जाबा गाबगोन नामा नोंलाय दे सानैजों गेलेनो गेलेथारनो दे गेलेथारनोसैब्रा माला फैदों आनै बोस्रोनोसै एसे खाबसे लोंगोन आंनाव गैया ना मार्बल आं फैसा लाबोआखै दा फैसा नङा आं गेलेथारबासो गेलेयोलै नों गाबगोनसो दानो ओइ थरनैल' जाव खनसेनो गरनै होखाबाय न'आव नाङासै स्कुल बन्द' दा माला बन्द' मोना दाख्लै माला खुलियो मिथिया स्कुल बन्द' मोननायखौ मिथिया बे बिरबिला गारिखौ आं भारा नांगौमोनलै गथि थांजानो थांजाया थांजायो थफि गोदान हमलायलायना होथारदों आसोला थांजायो दा गथि थांजायो बेसेबां लागोन भाराखौ 120 थाखा
फैसाथ' थाखा लादोरा जाया गुवाहाटिसिमल'आलाय माथो बेसे गोजान बारा गोजान नङा दा एरना हिनजावनो माबा होनो हायाखै गिटार गोजां बोथोरनि ड्रेसखौनो भारा खम खारबाय थानायावनो गाबोन निउ इयार मा मेरला बोनो मोनखागोनलै हेस दिनै फैसाथ' थाखानो होदोथ' हो 120 नांगोन 120 दे सदो होमबालाय ओंखारदो दे लंपेन्ट गानदो थांसै ओइ मालाय साहा लोंदों मैखोमा स्कुल बन्द' मोनबाय दा मैखोम स्कुल बन्द' मोनबाय ए सासे ओंख्रि संदों नामाखौ दुंगुल दुंलायथारदों जाबायबो हाजोबखाबायथ' आरो हौर दंबावना फोनाव हाखा बे नाङा दा अख्राङाथ' 20 फुट गोजानजोंसो थाङो अख्राङा नों मा गस्लाखौ दुङा नाखैलै आबौ आबौ गस्लाखौ दुङा नाखै मानो गस्लाखौ दुङा नाखै गोजाङाखै नोङो गोजाङाखै खाथियाव थाङा मालाय मोनजाबावलायबाय जाम्बा गाबगोनसो नों दा र' दानो गाबगोन नोङो र' बे सावरायग्रानाव फांसनाव लागावनोसै ना दिनै अखरा मोनजालाय बाब्रे सालो थांलै बियो गाइखेर गैया दंबा मासे दङ गाइखेर गैयाबाबो गुथिगोन